आं दा मोनसे जायगायाव फैदों आरोना दा बेयावहाय माने ग्रेन्ड ओपनिं डिलार यामा अफ टु व्हिलार आरोना बे भेनु जोंनि राजगड़ गहपुर आसाम বাইদেউ আপোনাৰ হয় মই শিমলুগুৰি হয় ইয়াৰে হয় শিমলুগুৰি শিমলুগুৰি হয় হয় এই ইয়ামা হেৰি এতিয়া যে ডিলাৰ কৰিছে আপোনাৰ আমাৰ শিমলুগুৰিয়া হয় যে ৰাইজে সহায় সহযোগ কৰি অনুষ্ঠানটো আগবঢ়াই নিব বুলি আশা কৰিছোঁ হয় ধন্যবাদ থাকিলে दा माने बेयाव ओरैबायदि माने सुबिदा दङ बेयाव सेकेन्ड हेन्ड लाबोनानै माने एक्सचेन्जबो जागोन आरो बेयाव एक्सचेन्ज जागोन ओमफ्राय आरो फाइनान्स सिस्टेमबो दं बेयाव माने दा बेलेगाव थाङाबासिनो खाथिनि मानसिफ्रा बेयाव लानो हागोन बिराद मोजां सुबिदा जों आवगायाव माने यामा कम्पानिखौ ना बिदिनो गहपुरनि मानसिया माने गुवाहाटि बा तेजपुर लखिमपुरावसो लायनाय जायोमोन आरो ना दाथ' बे खाथियावनो मोनबाय बिराद मोजां सुबिदा होदों आरो ना बिथांमोना अनार मोना बिसोरखौ आं बिराद थेंक इउ होनगोन आङो बिसोरखौ जोंनि जायगायाव लाबोदों मानसिफोरा सुबिदा सोरबा सोरबा लानो सानदोंब्ला लानो हागोन बेयावनो बिराद मोजां सुबिदा होदों बेखौ गारनाङा आरो सुबिदाखौ बे बाइकफोरखौ नायनो हागोन बिथांमोना बिराद मोजां आरोना यामा कम्पानिया बिराद मोजां बे बुस्थुआ जायगा बिराद मोजां आरो बे कम्पानिया बे काउन्टार जाहैबाय काउन्टार এইটো আপোনাৰ সমগ্ৰ হোলেঙি অঞ্চলৰ ৰাজগড় অঞ্চলৰে मालिका बेनो মই ব্যক্তিগতভাৱে অনাৰ বুলি নকওঁ ৰাইজে সহযোগিতা দিলে সকলো ভাল কাম হৈ উঠে গতিকে ৰাইজৰ এটা অনুষ্ঠান বুলি মই ভাবিছোঁ ৰাইজৰ লগত আমি এইটো অঞ্চলৰ কেইবাজনো ল'ৰা যুৱকক আমি সংস্থাপন দিব পাৰিম সেইটো উদ্দেশ্যৰে আমি ইয়াতে যে এই অনুষ্ঠানটো পাতিবলৈ আহিছোঁ बिराद मोजां सुबिदा होदों बिथाङा बयबो जोंनि लकेलनि मानसिफ्रा माने बेलेगाव थांनाङा बेयाव लानो हागोन बहुद भालो सुबिदा दिसे